बेयो जाबाय सानसेयारि बड'सा खौरांलाइनि थांनाय 5 फेब्रुआरिनि बिसान। बै बिसाननि थुनलाइयारि आयदायाव सोर सोरनि लिरथिया सेबखांजादों बेखौ फोरमायनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। गिबियावनो फिन बयनिसिमबो गुरैयै खावलायहरनायदि सानसेयारि बड'सा खौरांलाइयाव अराय नोंथांनि बेसेन बहरा लिरथिखौ दैथायहरबाय था, लोगोसेनो अनसायलांबाय था। क'क्राझारनि पुष्पा कुमार ब्रह्मनि बायफ्लेनाय मिजिं, प्रभात बर'नि नों रजेनिफ्राय अननाय मोनैयाव, बाक्सानि रैदोम बर'नि दं जोंहा लिर सोलोंनाय बां लिरगिरि, बाक्सानि निर्माली बर'नि बोरैबा मोनो गोसोखौ, फुन बर'नि दा सान नों अनजालु, क'क्राझारनि समेन नार्जारिनि आंनि अननाया बेसेन गैया, क'क्राझारनि सुप्रिया बसुमतारिनि हास्थायनाय गोसो, बाक्सानि सबिराम बर'नि रंजानाय बोथोरजोंनो फारनै रुगुंनि दिङाखौ जावलांनि, देबास्रोन ब्रह्मनि बेरेखा, जोंसार ब्रह्मनि हायनास्रि बैसागु, क'क्राझारनि हेनारानि मोसाहारिनि आंखौ मिथिया नों मानो, आरो बाक्सानि रमेन रामसियारिनि बिदायनि समाव खनसे गोसोखांनानै खन्थाइया सेबखांजादों। बेयो जाबाय सानसेयारि बड'सा खौरांलाइनि थांनाय 5 फेब्रुआरिनि बिसाननि थुनलाइयारि आयदायाव सेबखांजानाय खन्थाइफोर। फिन बयनिसिमबो गुरैयै खावलायहरनायदि सानसेयारि बड'सा खौरांलाइयाव अराय नोंथांनि बेसेन बहरा लिरथिखौ दैथायहरबाय था, लोगोसेनो अनसायलांबाय था।